आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअनि दिनै आसामनिफ्राय नुजानाय गाहाय गाहाय रादाब बिलाइनि बिखंफोराव नुजानाय मैखोम रादाबफोरखौ फरायथिनो थाखाय आं नुजाथिदों नोंथांमोननि सिगाङाव गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ उफेरा बिसायख'थिनि सिगां सिगां बिपिएफआ मित्रजोराव। बे मोनसे रादाब जानानै फैदों जे बिपिएफ दोलोआ उफेरा बिसायख'थिनि सिगां सिगां बिजेपि एजिपि इउपिपिएल बे गलायमोन्देर जि मित्रजोट बेहाय हाबसिगोन। बे अदेबानि दाबो फोसावाखै, दिनै बा गाबोनबो फोसावनो हागौ। बिजेपिआ मरियनि थावरा आरो भबानिपुरनि थाखाय बिजाथि फोसावबाय। तामुलपुराव सन्दी आरो इमानुएलआ इउपिपिएलखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। बेसे खैफोद जादों इउपिपिएलनि थाखाय इमानुएल आरो सन्दी बर' बेनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि महरै सायख'जानायनि थाखाय जिरन बसुमतारी आरो जलेन दैमारिया आसाम आरो बिटिआर सोरखारखौ साबायखर बावदों। बिनि उननि रादाबा जाबाय तामुलपुर आरो गसाइगावआव इउपिपिएलनि बिजाथिया देरहागोना रोखा, जयन्त बसुमतारीया बुंदों। कंग्रेसआ माजुलिखौ एजेपिनो हगारबाय। अखम जातीय परिषद लुरिनज्योतिनि दोलो बेनो आगारबाय। बेनिफ्राय कंग्रेसआ शेरमान आलीखौ दोलोनिफ्राय एरख'बाय। बिनि उनाव जाबाय नकल टेट फोरोंगिरिनि हेंथायै अपारेशन। कामरुपाव 4, बाक्सायाव 3 आरो चिराङाव 2 नकल टेट फोरोंगिरि हमजादों। मोजां बियो आगान हाबाफारि जि खामानि लादों हमनायनि। दा खालि बे बिजाथिफोरखौल' नङा, बिजाथिफोरनि मुंखौ थिसनखो देरहासारनि उथ्रिसारनि लिस्टियाव फारिलाइयाव नैबेखौबो संदाननांगौ। बिनि उनाव जाबाय दुलाराय आसाम सिनेमा हल बिगोमा आफादनि खौरांगिरि जथुमा सोरखारनिसिम गोनां खावलायनाय। सिनेमा हलनि बिगोमाफोरा जथुमदों आरो सोरखारखौ खावलायदों जाहाथे बिसिनि मोजांनि थाखाय राहा लायो। सिनेमा हलखौ खुलिबाल' जानाय नङा आरो गुबुन थाबावनांगोन। सलमान खानजों लोगोसे दिशाया खामानि मावनो गोसो बे जादों। बेनिफ्राय शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानआ ड्राग्सजों लोब्बा थानायनि दायाव एनसिबिजों हमजादों। बिनि उननि रादाबा जाबाय बाक्सानि फातेमाबाद साहा बागाननि गेलेग्रा फोथाराव कर्म फोरबो फालिनाया जोबनानै थांबाय। बे फातेमाबाद साहा बागाना बासबारि साहा बागान होननानैबो मिथिजायो। इंखंनिफ्राय बेखिनियानोसै। बिनि उनाव जाबाय अग्रदूत रादाब बिलाइ। बेहाय दङ 35 गराखि भुवा टेट शिक्षक ग्रेप्तार। बे इंखङावबो दङ। बेहाय दङ 36 गराखि भुवा टेट शिक्षকৰ বিৰুদ্ধে CIDৰ গোচৰ। জালিয়াতি অনিয়মেৰে নিযুক্তি লাভ কৰিছিল বিটিআৰৰ বিদ্যালয়ত উত্তীৰ্ণ পৰীক্ষাৰ্থী ৰোল নম্বৰ লৈ প্ৰস্তুত প্ৰমাণপত্ৰ। बे फोरमानलाइखौ सोर खालामनाय? बे बिजाथिफोरा बोरैहाय उथ्रिनायनि फारिलाइयाव थाखो? बै मानसिफोरखौबो हमनांगोन। खालि फोरोंगिरिफोरखौल' हमबा जानाय नङा, बिजाथिफोरखौल' हमबा जानाय नङा। बेनि उनाव जाबाय अस्तित्वहीन कृषक सन्धानहीन घोषणा हबौ। बै जे कृषक सन्मान निधि योजनानि मुलाम्फा लाग्राफोरा सोरबा साख्रिया, सोरबा मास्टार दङ, सोरबा माबा दङ, सोरबा ठिकादार दङ, बिसोरखौ दा नागिरगासिनो, नाम दानगासिनो आरो जायफोरखौ मोनाखै, संथाल गैया, बिसोरखौ गैया होननानै फोसावनाय जागोन, गोमाबाय होननानै फोसावनाय जागोन।
बेनिफ्राय जाबाय प्रतिबादी सारि कृषक सह 8 जनर हत्या केन्द्र करि देबजुरि प्रतिबाद बे माबानि रादाब बियो उत्तर प्रदेशनि सासे मिरु सरकारनि फिसाज्लाया गारि सलायखोदों आन्दोलनकारि आबादारिफोरनि साजों आरो साब्रै लोगो लोगो थैदों आरो गोबांसाया जखम जादों। बिनि उनाव जाबाय अসমীয়াক सुरक्षित करार बाबे आमार सरकार दायबद्ध मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्माया बुंदों मा जे असमियाखौ रैखा खालामनायनि बिबाना जों बिनि बागै सदबान्सा लानाय। दुई एदिनते बिजेपि मित्रता सन्दर्भ कखना हबो हाग्रामा महिलारिया बुंदों जे साननैसोनि गेजेरावनो बिजेपिजों जे मित्रजोट जानाय बा मित्रजोटाव हाबनाय बे बाथ्राखौ फोसावगोन। তিনি प्राक्तन विधायकকে प्रार्थित्व दिले बीजेपी हाजो कांग्रेसर पेनेल बीजेपीया बे मरियनियाव जेरै रूपज्योति कर्मी थावरायाव सुशांत बरगहाय बेबादि साथाम आरो भबानिपुरनि बे फनि तालुकदार जे बिसोरखौनो बिजाथि होफिनदों। बेनिफ्राय दुई मार्किन बिगियानारि चिकित्सा शास्त्र नबेल बता सोर मोनखो बे सावस्रि बान्थाखौ बेखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायबा मोनगोन। हुरामुत्त राजकन्यार बाहनर खुन्दात आहत जसेफ दखन भरि हेरुवाले मा एसे दुखुनांथाव सासे लेबार जसेफ होननाय बै आइजो सासे जौ फाग्लि राजकन्या मुंनि बियो जेरै मेरै गारि सलायखोनो हर गेजेराव आरो बिनि गारिनि सौदावनायावनो जसेफ होननाया थोंनैबो आथिंखौ खोमानांबाय। नाथाय बेखौ सानसेबो लाखियाखिसै राजकन्या होननाय आइजोखौ मा एसेबां बोलोगोरा बियो लोगो लोगो जामिन मोनबाय। बेखौ संदाननांगौ सोरखारा। 4 बोसोर धरि ड्राग्स आहक्त शाहरुख पुत्र एनसीबीर जिम्मालै जे बोसोरब्रैयानो जाबाय शाहरुख खाननि फिसाज्ला आर्याना ड्राग्सजों सोमोन्दो थानाया ड्राग्स सोबग्रा जानाया। बेनिफ्राय जाबाय नैबे रादाब जे 1 জানুৱাৰীৰ পৰা सिक्किमত प्लास्टिকৰ पानीर बटल हब निषिद्ध। सिक्किमाव बिराद साफा जागासिनो दङ आरो बे इनभाइरमेन्टेल बा इक' फ्रेन्डलि जागासिनो दङ। सरकारा मोजां राहा लादों। दा आरो फैगौ जानुवारि 22 2022 मायथाइनि गिबि जानुवारिनिफ्रायनो बथलाव सोनाय प्लास्टिक बथलाव सोनाय दैखौ बन्द खालामसिगोन बा दै सोनाय जे प्लास्टिक बथल बेखौ आइन बेरेखा खालामसिगोन। मोहम्मदर कार्टुन अंकन करा बितर्कित शिल्पीर दुर्घटनात मृत्यु। हजरत मोहम्मदनि आरो कार्टुन आखिदोंमोन आरो बेखौ लानानै बितर्क जादोंमोन दावराव दावसि जादोंमोन। बै आर्टिस्टआ थैबाय। सासे जे अवतार पुलिसखौ बिदि अफान होनाया थिग नङा। आगन्तुक हिटत दिल्लीर बायु प्रदूषण रोधर बारे एक्शन प्लेन घोषणा केजरीवालर। दिल्लीनि आप सरकारनि गिबि मन्त्री अरविंद केजरीवाला दिल्लीयाव बोरैहाय एयार पल्यूशनखौ बार गुबुंले जानायखौ होबथानो हायो बिनि एक्शन प्लान बानायदों आरो घोषणाबो खालामबाय। बेनिफ्राय নিজকে দেউলিয়া ঘোষণা করা অনিল আম্বানির বিদেশত 18টা কোম্পানি আছে। बे थगायदोंसो नामा जे माबोरैहाय टेक्सनिफ्राय गनो हायो बेफोरबो जानो हागौ। जा हक अनिल आम्बानीहा विदेशाव गं 18 कम्पानि दङ। जाय मानसिया गावखौनो देउलिया एबा गोरिब जाबाय होननानै फोसावदों बे मानसिया विदेशाव कम्पानि दङ। बेखौ संदाननो दाबि खालामदों। बेनिफ्राय काबुलत आइसिसर घाटी उरुवाले तालिबानी मस्जिदत বিস্ফোৰণৰ পাছত তুমুল সংঘৰ্ষ 2 গজ ধৰি।
आइसिसफोरा काबुलनि गंसे मस्जिदाव बमा गावदोंमोन आरो बेखौ लानानैनो आइसिस आरो तालिबाननि गेजेराव बिराद दाङाबाजि सोलिदों दायो आरो तालिबाना आइसिसनि जि खाथि बादा बेखौ उरखार खालामदों। बेनिफ्राय जाबाय मा হাঙ্গেরির কোভিডর চতুর্থ ঢৌর তাণ্ডব তথাপিও তলবন্ধ নকরে প্রধানমন্ত্রী। হাঙ্গেরিनि প্রধানমন্ত্রী गाहाय मन्त्रि बियो लकडाउन होआखै हांगेरियाव। ओजोंहायफा ब्रैथि दोहौ कभिडनि बे बारगासिनो दङ थेवबाबो बन्द खालामा मानसि थैबाबो। আমি কৃষি আইন স্থগিত ৰাখিলো তেন্তে ৰাজপথত এতিয়াও আন্দোলন কিয়? কৃষকৰ আন্দোলনৰ সন্দৰ্ভত উচ্চতম ন্যায়ালয়ৰ প্ৰশ্ন। हादरनि गोजौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टआ बुंदों जे गावसोरलायनो बै मोनथाम आबादारि आयेनखौ जायखौ बन्द खालामनो आबादारिफोरा आन्दोलन खालामगासिनो बेखौ बन्द खालामबाय। अब्लाबो मानो दासिम आबादारिनि लिडारफोरा आबादारिफोरखौ लानानै आन्दोलन खालामगासिनो दं, सोमावसारगासिनो दङ बेखौ बुजिनो हायाखै बेयार। चीने तावाइनो राखागत उरुआले 90 जुजारु बिमान। चीन हादरा तावाइननि नखरं सायाव गं 90 फाइटार दावहारु बिरखं बिरहोदों आरो आमेरिकाया बेखौ लानानै सांग्रां जादों आरो वार्निं होदों चीन हादरखौ। बिनि उनाव रादाबा जाबाय जे बांलादेशर बिरुद्धे भारतर ड्र। भारतआ देरहानो हायाखै, ड्रसो गेलेनांदों बांलादेशजों। बांलादेशआ जोबोद दावगाबोगासिनो दं क्रिकेट खेलायाव। विश्वर सर्वाधिक आन्तर्जातिक गल करा खेलुवैर तालिकात चतुर्थत भारतर सुनील छेत्रीया बियो गोबां गल सोनायनि सोग्राफोरनि जि फारिलाइ बेहाय सुनीलनि मुङाबो दङ। मोजां रादाब भारतनि थाखाय। बिनिफ्राय मोनसे जाबाय मरणपण मेचत जयेरे आघात प्रत्यावर्तन कलकाता नाइट राइडार्सर। IPL नि रादाब बियो। कलकाता नाइट राइडार्सआ जोबोद नाजादों जाहाथे बे देरहानो हायो आरो बे लिगाव थाबाय थानो हायो। आशा नकरा व्यर्थतार सिजन सानराइजार्स हायद्राबादर। आशा नकरा व्यर्थतार सिजन सानराइजार्स हायद्राबादनि जि सानराइजार्स दोलो बियो IPL आव जेनदों बेखौ मिजिंथियाखैमोन आरो गोख्रों दोलो बे। बेनिफ्राय भारत महासागरर गभीरत उत्पत्ति হৈছে आग्नेयगिरि। मा गोमोथाव जे भारत लैथोमानि बिखायाव सागर सिङाव आग्नेयगिरि जादों, अर्गेन बेरफ्रुदों। बेनिफ्राय मोनसे रादाब বিশ্বজুড়ে হঠাৎ স্তব্ধ হয়ে পড়িল ফেসবুক, হোয়াটসঅ্যাপ, ইনস্টাগ্রাম। মাবা जादों बे बाक्सार बालिपुर उदालगुरि मानहर बृहत बन्य हस्तिर जाकर तांडव बिराद माबा मैदेर हाग्रानि मैदेरनि अत्याचार बाक्सा बालिपुराव उदालगुरियाव बे। बेनिफ्राय बरपेटा आतसबाजी उद्योगनि सुखबर सिताई आकबराव सुदबिहीन ऋणर पुঁজি। राज्यत बर्तमान कृषि विप्लवर घोषणा आरम्भ হৈছে। कृषि मन्त्री अतुल बाराया बुंदों जेने बे आसामनि आबादारि मन्त्री, आबाद बिफाननि मन्त्री बे बुंदों मा आसाम राज्योआवलायनो दा आबादारिनि बा आबादनि सोमावसारनाय जादों। माने सोमावसारनाय माने बियो इभल्यूशन रिवल्यूशनसो। बे जों गोरलैयै बुजिनाय आन्दोलन नङा। बे जाबाय दानिया जों थांदिनि प्रतिदिन रादाब बिलाइयाव। बेहाय दङ जे ब्रिटिश आइलेण्डत भारतीय कलाधৰৰ সাম্ৰাজ্য 117 राष्ट्र 600 সাংবাদিকৰ দলৰ অনুসন্ধানৰ বিস্ফোৰণ তথ্য উন্মোচন। 600
जिस्नि हादोरफोरनि 600 खौरांगिरिफोरा संदानदों आरो बेहाय मोनदांनो हादों जे ब्रिटिशनि बेंकफोराव बेसेबां भारतारि मानसिनि थाखा फैसा दङ। बिश्वजुरि पेन्डरा पेपार्सर जकारनि ब्रिटिश आइलेण्डत भारतीय कला धনৰ साम्राज्य बेसेबां थाखा दा बेहाय अनिल आम्बानीबो दङ। प्रमाणपत्र জালিয়াতিৰ লৈছিল চাকৰি 21 গৰাকী ভুৱা টেট শিক্ষকক গ্ৰেপ্তাৰ সিআইডিয়া बे नकल सार्टिफिकेट आरि होनानै फोरमानलाइ होनानै साख्रि लानाय 21 बे टेट साख्रियाफोरखौ हमबाय। बे बाक्सायाव माबायाव चिराङाव सानै बेनिफ्राय जाबाय বিরোধী গ্রেপ্তারের দাবি তোলা ফণীধর সহ রূপজ্যোতি সুশান্তলৈ प्रार्थित्व বিজেপিয়া बै साथाम आगु एमएलएफोरनो गाव गावनि बियाबाव एमएलए दारायनो टिकेट होफिनदों। बेनिफ्राय जाबाय मा शहीद घातक आख्या दियार परिणति अबैखत शेरमान आलिक निलम्बन कंग्रेसा शेरमान आलिखौ होखारबाय। बेनिफ्राय एपीडीसीएलर निजुक्ति केलेंकारि 126 प्रार्थीलै समन 15 गराखिक जेरा भिजिलेन्स कमिटिया 124 बिजाथिनो माबा समन जारि खालामदों आरो 15 खौ दा जेरा खालामगासिनो दङ। স্বাধীনতাৰ 7 দশকৰ পিছত হদিয়াত খিলঞ্জীয়াই পট্টা লাভ কৰিছে যে হদিয়াयाव आसामनि थागिबि मानसिफोरनो हानि पट्टा रानदों जोंनि गिबि मन्थ्रिया। बेनिफ्राय जामिन नापाले शाहरुख पुत्र आर्यान खाने जाय बोसोरब्रै जाबाय ड्राग्सजों सोमोन्दो थानाय ड्राग्स सोबनाय शाहरुख खाननि फिसाज्ला आर्याना जामिन आरज गाबदोंमोन नाथाय मोनाखै, जामिन होनाय जायाखै। दा बेखिनियानोसै प्रतिदिननिफ्राय दानिया जों थांनोसै अखमिया खबर होननाय रादाब बिलाइयाव। बेहाय दङ जे জনতাৰ সকলো অধিকাৰ সুৰক্ষিত কৰি বৰ অসম নিৰ্মাণৰ দিশত অগ্ৰসৰ ৰাজ্য চৰকাৰ। কেবিনেট মন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই बे बाथ्राखौ बुंदों जे रायजोफोरनि गासैबो मोनथायखौ रैखाथि होनायनि थांखि लानानै सरकारा हादोरसाखौ दावगालांनायनि थाखाय हादोरसा सरकारा जेथिंबो साखाफारा। बेनिफ्राय नैबे मार्किन बिगियानी डेभिड जुलियास आर्डेम पाटा पसियालै चिकित्सा बिगियानर नोबेल बे जे दहाय अग्रदूतआव फरायदोंमोन बे सावस्रि बिफानाव नोबेल बान्था मोननाय सानै बिगियानी बिसोर जाबाय डेभिड जुलियास आरो आर्डेम पाटा पसिया। डेभिड जुलियास आरो आर्डेम पाटा पसियान बेनिफ्राय डबका ब्राउन सुगार सह ग्रेप्तार 3 हरबराकारि इसेबां हमजागासिनो दङ थेवबो बन्द जायाखै ड्राग्स रोगानाय फाननाय सोबनायफोरा। बेनिफ्राय অসম সাহিত্য সভাৰ नारायणपुर अधिवेशनक লৈ अनिश्चयता मानोबा आसाम साहित्य सभानि फैगौ जि सेसन बियो नारायणपुर होननाय जायगायाव जागोन नाथाय एसे बोरैबा गरन्थ गैयि बादि जादों होननानै बुंदों। गोसोबो हयथ' गोरोबलायाखै थाखा फैसा गैया। बे शिलंत मेघालयर उपमुख्यमंत्री बैठक मंत्री पीयूष हाजरिकार आसामनि
मन्त्री पीयूष हाजरिकाया मेघालयनि डेपुटी चीफ मिनिस्टार जों शिलंआव रायलायदों। बेनिफ्राय ठिकादार जगनियारे पाबोले आसे 500 कोटी टाका आसाम सरकारा बे ठिकादारफोरनो फैसा होनो हायाखै। 500 कोटी दाबो दङ। 500 कोटियाथ' जेबो नङा, गोसो खालामबानो हायो। बेनिफ्राय अभियोग नैबे जाबाय मुख्यमंत्री कठोर निर्देशर पाछते रिजार्व क्लज बे जे राजकन्या बेनो माबा होदों, जामिन होदों, बिनि दायाव बे जाय पुलिस अफिसारफोर लोब्बा दङ थाम गगै आरो आली बिसोरनि रिजार्व क्लज होबाय, डिक्लेयार होबाय गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया। बेनिफ्राय पलाकबारित मौ संहाधन गट मुकलि केन्द्रीय मन्त्री तमर बे बेरे मोदै बा बेरे फिसिनाय बे दालाल साइकुल हासेमर नेतृत्वते बेदखल नगर हियालमारित सरकारि भूमि दखल सन्देहयुक्त नागरिकर सन्देहयुक्तआनो जा बा मायानो जा सरकारि हा दखल खालामनायाथ' इनाय। दा बेहाय दालाल दङ साइकुल आरो हासेम होननाय बिसिनि दैदेननायावनो दखल खालामदों होननानै बुंदों। बेनिफ्राय जाबाय मा लखिमपुर अखम शक्ति वितरण कोम्पानिर बिरुद्धे जातीयतावादी युव परिषदर उत्ताल प्रतिहत जातीयतावादी युव परिषदा बे एपिडिसिएलनि बेरेखायै गोख्रों सोमावसारदों। बेनिफ्राय आंतरराष्ट्रीय पान्जा खेलुवै पंकज कुमार बराय दाङि धरिले अलिम्पिक टेस्ट क्रीडार इतिहास बे पान्जा गेलेगिरि पंकज कुमारा तेजपुरनि जे गेलेनाय जारिमिन बेखौ बेखेवना होदों, बुफ्रुसारदों आरो बेखिनियानोसै। दानिया जों थांदिनि नियमिया बार्तायाव दङ बे अग्रदूत प्रतिदिन आमार अखम बेफोराव ओंखारनाय रादाबानो। बेनिफ्राय होमबा जोङो थांनि नैबे शीर्ष बिखायर सुतलिपित माताल राजकन्याक एरडिसिल आरक्षी शीर्ष बिखाया सोरबा दङ गोजौआव बिनि डिक्टेसनावनो बे गगৈ आली बिसोरो राजकन्या होननाय बे दुथां आइजोखौ हगारदों होननानै जामिन होदों होननानै बुंदों, जामिनाव हगारदों होननानै बुंदों आरो। बेनिफ्राय आन्तर्जातिक ड्राग्स चक्ररे जड़ित शाहरुख खानर पुत्र शाहरुख खाननि फिसालाया गावल' सोबा मालायखौबो सोबहोयो जाहोयो आरियाना बे इन्टारनेशनल ड्राग माबाजों दुथांफोरजों लोब्बा दङ। बेनिफ्राय मित्रदर घोषणा बिपिएफे करिसे बिजेपिया নহয়, लाजिथाव बाथ्रा बियो। बिपिएफआसो खालामदोंनो, बिजेपियाथ' बुङाखैनो। इउपिपिएलआ बे खोथाखौ बुंदों, लाजिथाव बाथ्रा, मानो बुंग्रोलाबायनांगौ। बेनिफ्राय 9 अक्ट'बरे विबदमान अंचल परिदर्शन सीमा समितिर मेघालयर उपमुख्यमंत्री बैठक मंत्री पीयूषर जे मेघालयजोंबो सिमनानि दावराव दावसि दङ, जेंना जेंगोना दङ, बेखौ नायथिंगोन मोन्नैबो हादोरसानि थान्दैफोरा। बेनिफ्राय जाबाय जे सिपाझारर पवन कुमार कलिताक रवीन्द्रनाथ ठाकुर राष्ट्रीय बঁটা प्रदान, मोजां रादाब बियो। सिपाझारनि पवन कुमार कलिताया रवीन्द्रनाथ ठाकुर राष्ट्रीय बान्था माहारियारि बान्था मोननो हादों। बेनिफ्राय जाबाय जोङो नैबे नतुन सिरिज द क्लिनिकर मुहुरत सम्पन्न बे आसामनि बेखिनियानोसै। दानिया जों थांदिनि सेन्ट्रेल होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ
नैबे what is protest for if farm laws state SC to decide if right to protest is absolute दहायबो फरायखांबाय इखौ अग्रदुताव जे सुप्रिम कर्टआ बुंदों बे आबाद बेरेखा होननाय आइन मोनथामखौथ' बन्द खालामबाय अब्लाबो मानो आबादारिफोरा दाबो राजा लामायाव थानानै आन्दोलन खालामगासिनो दङ बेनिफ्राय नैबे जाबाय Assam is highly vulnerable to risks of new HIV infections. The HIV सन्देरनायाव आसामा गोरलैथारनो एखाने जों सांग्रां जानांगौ जाहाथे जोंनाव HIV जानो हाया मानोना गोबां HIV मोनदों दा बेनिफ्राय जाबाय मा नैबे India start campaign with 1-1 draw against Bangladesh. बायबो फरायखांबाय इखौ Sunil Chhetri celebrates after scoring against Bangladesh in sub championship in male on Monday. Sunil Chhetriya माने होसोख्रावदों आरो बे बांलादेशनि बेरेखायै जे गल सोनानै हादोरखौ देरहाहोदों बिनि रंजानायाव बेनिफ्राय बे सेन्ट्रेलनिफ्राय बेखिनियानो दानिया जोबथा रादाब बिलाइ दैनिक अखम गोजामसिन रादाब बिलाइ बेहाय दङ मन्त्रि पुत्र बिरुद्धे हत्यार गोसार बे उत्तर प्रदेशनि जाय मटर सालायखोनानै लखिमपुरनि खेरि होननाय जायगायाव आरो आबादारि जायफोरा आन्दोलन खालामबाय थादों बिसोरनि साजों मटर सालायदों आरो साब्रै लोगो लोगो थैदों गोबांसाया जखम जादों बे मिरु मन्त्रिनि सासे मिरु मन्त्रिनि फिसाज्ला आदा बिनि बेरेखायै मार्डारनि केस होदों लखिमपुर खेरिलै जवार पथत प्रियंका अखिलेशक आटक प्रियंका गान्धी आरो माबाखौ अखिलेश यादवखौ लखिमपुर खेरियाव बै जे सासे मिरु मन्त्रिनि दुथां फिसालाया गारि सलायखोनानै साब्रै लोगो लोगो बुथारदों बे जायगाखौ नायनो बा बे जायगायाव थांनो ओंखारदोंमोन बेखौ होबथादों थांनो होआखै बेनिफ्राय जाबाय मा राजकन्या पुनर समन दिबोले बाध्य हल आरक्षी माब्रै गनो हागौ बियो दा सरकारनि रायजोनि नारसिननाय आरो रायजोआ सरकारनि रायजोनि नारसिननाय आरो रायजोनि नारसिननायाव सरकारा खर' गंग्लायनांगौ जादों आरो दा राजकन्या होननाय बे दुथां आइजोखौ समन होफिनदों बे नुजाथिनांगौ होननानै एसेबां दुथां आइजो खुनु मोजां आखु गैया बे भबानिपुर गखाइगाव लै हंका मित्रजोतर भबानिपुर गसाइगाव बे मोननै बियाबखौ लानानै मित्रजोतनि गेजेराव एसे बेले बेजे बा नारा नाथा दल बागरा तीनियो प्राक्तन विधायकকে বিজেপির প্রার্থিত্ব बेनिफ्राय स्पष्ट हल दालालर बिरुद्धে मुख्यमंत्री युद्धर स्वरूप भूपेन बराया होनदों दालालनि बेरेखायै बे आगान सुरनाय हमनायनि बेफोर नंखायसो बे आरो बेनिफ्राय निलम्बনৰ पाছত কংগ্ৰেছত অস্বস্তি शर्मान आलीखौ निलम्बन खालामबाय थेवबाबो बिसोरो एसे माबा गिनायाव दं हातर एरि आर्चारिनि आइसेल बिशाला आगोलाव सानस्रिग्रासोमोन बिनि उनाव बे बोरला गावग्रा जादों बेनिफ्राय चेन्नाइ सुपार किंसर 136 रान चेन्नाइ सुपार किंसआ IPL आव 136 रान खालामनो हादों मैया बेनिफ्राय अध्यापक तथा विशिष्ट क्रीड़ा संगठक डॉक्टर विश्वजित बसुमतारी अकाल मृत्यु विश्वजिता रुंसारि जाबाय
माने दुखुनांथाव आरो बेयो सासे फोरोंगिरिमोन आरो खेला सालायगिरिमोन, अर्गेनाइजारमोन। बेनिफ्राय नैबे बराक ब्रेभ हार्ट्सर खिताब दखल, बराकनि मोनसे टीम बराक ब्रेभ हार्ट्स होननाय, बिसोरो माने गेलेनायाव माबा मोनदों, बान्था मोननो हादों। बे फुटबल माबानि क्रिकेटनि दोलो। बेखिनियानोसै दिनैनि रादाब बिलाइनिफ्राय गाहाय गाहाय रादाब फरायनाया एसेयावनो फोजोबबाय। जोबथारनायाव आं आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय, गोजोननाय आरो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।